लोगोफोर गुड मर्निं गासैनिसिमबो आं दिनै नै खान्थाल फिथाइ लादो खान्थाल फिथाइखौ आङो दिनै संगोन नै ओमफ्राय जाफेराखैमोन संफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम संनानै जाना नायगोन आरो सोरबानो बयलार बेदर बायदि मोनजायोलायनो खान्थालखौ बयलार बेदर बायदि मोनजायो नंगौना नङा नायनोसै जों आरोबाबो बारा जिरा होखाया मस्ला मस्लि जिराखौ होयो जिरा ओमफ्राय गलमरिस ना मा होनो बेखौ होयो ओमफ्राय सामब्राम बानलु बेखिनि आरो बारा होखाया जोंहा ओमफ्राय हाइजेंखौबो होनाय जाया लाबाबो जाखाया लाबाबो होनो होआ हाइजेंखौ नै ओमफ्राय संनोसै आं बेखौ दा हानानै लानोसै नोंसोरबो भिडिअखौ नायलांबाय थादो खान्थाल ओंख्रि संनायखौ हानोसै आं दा बिगुरखौ लेमनानै फिथाइयाबो देन्जार गोदोरखा सेंखावनो मोजाङैदो बे खान्थालखौ आङो सिंखावना लाग्रोबाय फिसा फिसानो एरनो मोजां जानाय बायदि नै बिगुरखौ लेमना लाबाय ओमफ्राय गेजेरनि मादाखौ हानानै गारबाय मा खस्थ'नो आथा नांजोब आखायाव ओमफ्राय जानायावबा गोथाव नंगौना नङा लेमनायावथ' खस्थ'आनो दा हानानै लानोसै आङो बेदर बायदि हानानै लानोसै बेदर बायदि हाना लानोसै आङो बेदर बायदि गोथाव होनदों माथो बेदर बायदि गोथाव जानाय बेदरजों खान्थालजोंलाय मा एखे जानो ओमफ्राय मिडियाम साइजनि हाना लाबाय आङो आखायाव सिथाबबाय थादों नै हाखांबाय आङो ओमफ्राय बेखौ सुनानै दैयाव सुनानै बेखौ रुगोन आखायावबो न'खर माबायदि आथा नांदों बिलाहि बानलु सामब्राम पियास हाना लाबाय आं ओमफ्राय आलु होगोन रुबाय थादैयाव आं खान्थालखौ रुना लाग्रोनि रुखांबाय आङो थावजों एवफ्रामना लाग्रोगोन आरो एवफिनगोन आङो एवनानै लाबाय ओमफ्राय आरो थाव होफिनबाय थाव होनानै आरो पियास होनो जासिगोन पियासखौ होनोसै आङो दरथाम होदोंमोन दानिया आङो खान्थाल एवनानै लादोंमोन ना बिलाहिखौ होनोसै गथा फिसा बिलाहि मोजां मालबर बायदि संख्रि दै होनोसै दै गुदुं second boiler oke
खोबना होनोसै दसे नायनोसै ओंख्रिया मा खबर जाना दङ आंनिया गेब्लेजोब्बायसो गैया आलुआ रुइनो दङ मोनबाय आलुफ्राबो रुइबाय बार साखिना नायनि साखिना नायनि दिनैसो जात्रा फार्स्ट टाइम खान्थाल ओंख्रि थावाबो जोंफ्राबलायदो थावा बारा जादों आंनिया साखिनि आङो नै ओरैनो बिदिसो बिलाहिया एसे बारा जादों गोखै मोनो थेवबो टेस्टि मोनहांदो दायोसो ओंखामदो जाबा माबायदोंमोन टेस्टि मोनहांदो गोथाव मोनबाय संख्रियाबो नांखाबाय दा बन्द खालामनोसै गेस खालामबाय खान्थाल ओंख्रि संनाया मोनबाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय